मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैहाय जोङो बहा थांनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थादों। नोंथांमोनहा हागौमानि शेयार खालामलांना भिडिअखौ बिदि नायलांबाय थादों। आं दिनैहाय भिडिअखौ माने ससेयाव लाबोगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं मानो होनोबा देहाखौ बांद्राय मोजां मोनाखै नालाय, ओमफ्राय आं नोंथांमोननि सिगाङावहाय मालाबा सम लानानै मोजां लाबोसिगोन आरोना। माने दिनैहाय मा खालामगोन मा मागोन मा भिडिअ लाबोगोन नोंथांमोननि सिगाङाव आं गोनो गोथो जाबाय थानानैसो लाबोबाय आरोना। नोंथांमोनहा नायबाय थादो। ओमफ्राय आं माने नोंथांमोनखौ सानफ्रामबो नुजाबाय थानो गोसो जायो आरोना। ओमफ्राय हाया आरोखि आं बिराद उसुबिदा टाइम बिराद लोमजानायानो बोरैबा जाबाय थादों आरोना। नोंथांमोनहा बिदिबा नायलांबाय थादो। जों दाथ' दिनैबो ओंखारनानै जों दा थाबायबाय आरो न' मोननोसै नालाय। ओमफ्राय जों दा गयलाबाय। ओमफ्राय बोरायाहाय माने खरसखौ लानानै एसे सिगांग्रोबाय आरो नोंथांमोन नायलांबाय थादो। ओमफ्राय नै जों दा मोनफैबाय। मोननानै जों दा गंगा सुस्रानो नागिरबाय आरो।